बारग' एनएलएफबीनि मासिगिरि बि बख'ननि दैदेननायाव सा 174 एनएलएफबी केडारफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। दिनै बारग' एनएलएफबीनि मासिगिरि भबेन बसुमतारी एबा बि बख'ननि बानजायनायाव तामुलपुरनि लेहराम बर' गेवलां गेलेग्रा फोथाराव सा 174 निबो बांसिन एनएलएफबी केडारफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जइन जायो। बेजों लोगोसे एनडीएफबीनि सा 70 केडारफोर आरो बीपीएफ दोलोनिफ्राय 200 निबो बांसिन 100 निबो बांसिन जीएसपी दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 2000 निबो बांसिन मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मावफुं सोद्रोमा बिआर फेरेंगा, केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्म। हाग्रामा महिलारिनि बै समनि जौ जुवानि थासारि, बै समनि हिंसा, गावजों गाव बुथारलायनाय बुलायलायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखायनो हाग्रामा बिथांखौ बिदाय होनानै दिनै गोदान सरकार दादों। दा बेवहाय हाग्रामा बिथांनि लुबैनायखौ रायजो राजाफ्रा मालाबानो नागारबाय। बिथांनि लुबैनाया गावनि हारसिंनि लुबैनाय, जोंनि लुबैनाया बर' माहारिनि लुबैनाय, जोंनि लुबैनाया बर' रायजो राजानि लुबैनाय। मानोना जोङो दिनै राजखान्थियाव फैदों हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, रायजोनि थाखाय। गावनि थाखाय जों फैयाखै। गावनि थाखाय फैनायमोनब्ला बिथांमोन बायदिनो आंबो गासैखौबो बावनानै बिथांमोना जि खामानि मावो बेबायदि खामानिखौ आं मावगौमोन। बे खामानिखौ आं मानो मावाखै? हारिखौ जौगाहोनांगो, हारिनि लाइमोनफोरखौ आईएएस आईपीएस बानायनांगो, हारिनि लाइमोनफोरखौ इन्जिनियार डाक्टार बानायनांगो, हारिनि लाइमोनफोरखौ नेशनेल इंटरनेशनल लेभेलाव गेलेहोनांगो, हारिनि लाइमोनफोरनो जोङो रां खामायनो हानायनि लामाफोरखौ होनांगो, हारिनि आइजोफोरखौ जौगाहोनांगो, हारिनि गासैबो जेंना हा हुनिफ्राय लानानै गासैखौबो रैखाथि होनांगो। बिनि थाखायनो दिनै जोङो राजखान्थियाव फैदों। बिथांमोननि बायदि जोङो बायदिसिना जायखौ माहारिया लुबैया, बर' रायजो राजाया लुबैया, बै खामानिफोरखौ मावनो थाखाय जों राजखान्थियाव फैयाखै। माइखौथ' बयबो हाखानांगोन, आंबो हानांगोन, नोंबो हानांगोन। ओंखाम जानो थाखाय जों माइ हायो आरो गोदो गोदाय आबै आबौनि दिनावनो माइ हाबोदों। बिसोरथ' आरो सरकारनि थाखाय माइ हायाखै। माइखौ जोङो जोंनि उदैनि थाखाय न'खर संसार सोलिनो माइ हादों। स' माइ हायाबा आरो बहा माने ओंखाम मोनजानो जोङो। स' सावरायनाया मोनसे, माइ हानाया मोनसे। बिथांमोना जुदि फोथायोब्ला जोङो बिथांमोनखौबो लागोन। दा बिथांमोना फोथायाबाथ' जों बिथांमोनखौ लानो हाया। जों खावलायगोन जे गोजोन थासारि दानायाव बिथांमोनाबो बाहागो लानांगो आरो बिथांमोनाबो जोंनिनो बिदा फंबाय। जों खौसे जानानै हारिनि आद्रा थानाय जे खामानि, जोंनो राजखान्थि गोहो नांबावगो, जोंनो जौगानाय नांगो, जोंनि फरायसाफ्रा जौगालांनांगो, समाजा जौगालांनांगो। खौसेयैनो बे जौगानायनि नेक्स्ट फेजनि जोंनि हाबाफारियाव खौसेयै जों आवगायलांनो लुबैयो। बिथांमोनखौबो आं खावलायो, बिथांमोनाबो फै, जों जयै बयबो बिदा फंबाय खौसे जानानै जों समाज दानो थाखाय आवगायलांगोन।